हेलौ लोगोफोर, नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। दा जोङो थांनो लादों आखायाव जोङो दार्जिलिंआव जोंना मोनसे प्रग्राम दङ। बे प्रग्रामाव जों थांनो नागिरदों। दा नोंथांमोना जुदि सोरबाफोर दार्जिलिंखौ नायनो गोसो दंब्ला नोंथांमोना दार्जिलिंखौ नायलांबाय थानो हागोन। नोंथांमोननो आं देखायलांबाय थागोन, मोनसेनि उनाव मोनसे आं नोंथांमोननो फारि फारि देखायलांबाय थागोन। मोजां मोजां नुथायफोरखौ नोंथांमोना नुलांबाय थानो हागोन। दार्जिलिंआव बिराद मोजां मोजां जायगाफोर दं होननानै खोनानो मोन्दों, नाथाय आंबो थांफेराखै। दा फार्स्ट टाइम आंबो दार्जिलिंआव थांनो नागिरदों आरोना। दा नोंथांमोना जुदि दार्जिलिंखौ नायनो गोसो दंब्ला नायलांबाय थादो। नोंथांमोना नुनो मोनगोन दार्जिलिंखौ जोबोद मोजां मोजां होननानै खोनानो मोनदों। दा मोजां नंगौना नङा थांबासो मिन्थिहैसिगोन। दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंजों लोगोसेयाव, जुदि इन्टारेस्टिं दङब्ला जोजासिम नोंथांमोनाबो नायलांबाय थायोमोन। फैदो लोगोफोर, दानिया आगान सुरदिनि। हेलौ लोगोफोर, जों दा सफैबाय दार्जिलिंसिम सफैनानै गोसोखौ जोबोद मोजां मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बेयाव जोबोद मोजां मोजां समायना नुथायफोर नुनो मोनदों। नायदो लोगोफोर, बे गासैबो बिल्डिंफोरा हाजो सायावनो बानायनाय जुग। दा नोंथांमोना जुदि दार्जिलिंखौ नुफेराखैमोनब्ला नायलांदो। दा नायनानै नोंथांमोनाबो मोजां मोनगोन जानो हागौ। दा मोजां मोननाय मोनैया नोंथांमोननि सायावसो। आं हले जोबोद मोजां मोनदों, गोसोखौ रंजानाय एबा गोजोन मोनदों बेसिम सफैनानै। दा नोंथांमोनाबो जुदि नायनो इन्टारेस्टिंब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। दा जोङो फैनानै बेरायनो आखायाव लादों। दा बियो समानो जाहैबाय फुं, जोबोद फुं, थारमाने बे टाइमा जाहैगोन 4:00 जागोन आरोना। दा बे समाव जोङो बेरायहैदों आरो दा नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ दार्जिलिंआव जेरै फार्स्ट टाइम सान ओंखारनायखौ जोङो खाथियावनो नुनो मोनो होननानै नोंथांमोना मिथिनो हागौ। दा जोङो बे जायगायावनो सानखौ जोङो नायनो थाखाय, सान ओंखारनायखौ नायनो थाखाय जोङो थांगासिनो दङ। दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। दा नोंथांमोना नायलांबाय थायोबानो नोंथांमोनाबो मिन्थिगोन आरोना। दा जोङो बे जायगायाव थांगासिनो दङ, जोबोद मोजांखा आरोना। दा बयबो मानसिफ्रानो बेयाव बेरायनो थाङो, गारियानो बिराद लाइन खारोना। दा फुजा बायदि, मेला बायदि जाखायो। लाइन मानसिफ्रा थाबायनायजों, गारि लाइन दोननायजों दा बिराद गोलाव जाखायो आरोना गारि दोननायानो। मानसिफ्राबो बिराद गोलाव जाखायो थाबायनायफ्रा। बिराद गोलावनिफ्रायनो थाबायनांगौ जायो, गोजाननिफ्रायनो बै हाजोसिम मोनहैनो थाखाय। जाय हाजोआव जों गाखोनानै सानखौ नायहरगोन आरोना, बिसिम सहैनो थाखायनो बिराद गोबाव टाइम लायो। मानो होनना बुङोबा मानसिफ्रा बिराद बुरजा जायो। दा बेखौ नायनो थाखायनो बयबो मानसिफ्रानो थाङो आरोना बेयाव। दा जोबोद मोजां जायगाया। बेयाव फैनानै आं जायगाफोरखौ जोबोद मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों, गोसोखौ नायनो थाखाय जोबोद रंजानाय मोनदों। दा नोंथांमोनाबो जुदि माब्लाबा फैयोबा नोंथांमोनाबो नायफैनो हागोन जायगाखौ। जोबोद समायना जायगाया। नोंथांमोनाबो फैयोब्ला बे जायगाफोरखौ नायफैनो हागोन आरोना। नोंथांमोनाबो नायफै। दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टिंबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। जोबोद खुवा खुखादों। खुवा खुनायजोंनो मानसिखौनो नुनो नागिरलाया आरोना। एसे गोजान जाबाथाय मानसिफोरखौनो नुनो नागिरलाया। खुवाया बिराद खुखादों आरो खुवायानो खुवा, एकदम थारमाने अखा गोलैनाय बायदि, बरफ गोलैनाय बायदि खुवा खुखायो। आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानो हागौ दार्जिलिंआव एकदम थान्दायानो थान्दा जाबाय थाखायो। गोलोम बोथोरबाबो गोजां बोथोरबाबो दार्जिलिंआव थारमाने थान्दा जाबाय थायो आरोना। आरो गोजां बोथोरावथ' बुंनोनो नांखाला, बिराद थान्दा जाखायो, बिराद गुसु जाखायो आरो बेयाव। नोंथांमोना जायफोर फैबाय नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ बे दार्जिलिंनि सोमोन्दै। नोंथांमोना फैबायब्ला नायदो मानसिफोरखौ, जोबोद एकदम मेला बायदि जाखायो आरोना। जेन मेलायानो, मानसिफोरा बिराद गोलाव थाबायखानांगौ जायो, बिराद भिर। थाबायनोनो जायगाखौनो मोनलाया जाखायो नायनो मानसिफोरखौ।
दानिया नै नायदो लोगोफोर, जों मा जायगायाव फैदों। नोंथांमोनहा मिन्थिखाबाय जानांगौ मा जायगायाव फैदों। दा बेयाव जाहैबाय बिबारारि बागान दंलाबायो। बिनि सेर सेरावनो जि एरि माबा माबि बुस्थुफोर फानलाबायो आरोना। दा बिनि साइडआव ओरैबायदि मोजां, जिं जिङावनो हाजो दङ। बेयाव गाखोनानै हाजोफोरखौ जोबोद समायना नुहुरो, नायहरोब्ला जोबोद मोजां नुहुरो आरोना। दा बेयावनो जिरायग्रा दङ, बेयावनो हाजो दं, बेयावनो बिदिनो ड्रेस आरि माबा माबि बुस्थुफोर फानलाबायो आरो बेयावनो बिबार आरि दंलाबायो। समायना नुथाय दङ। गोसोफोरखौ जोबोद मोजां मोनखायो बेयाव फैयोब्ला। नोंथांमोनाबो माब्लाबाफोर फैयोबा नुनो मोनगोन आरो जायफोरा फैखांबाय बिथांमोना नुबाय जानो हागौ। दा नोंथांमोनाबो माब्लाबाफोर जायफोरा फैफेराखै नुनो मोनगोन। माब्लाबाफोर फैबा बेयाव बेरायनो फैबानो जाबाय। गोसोखौ जोबोद मोजां मोनो, जोबोद खुसि मोनो आरोना। दा थांफिननोनो बालायलायबावोसो, जोबोद मोजांखा जायगाफ्रा। आं माब्लाबाबो सानाखैमोन दार्जिलिंआव बेफोरबायदि मोजां जायगा दं एबा समायना नुथाय दं होननानै आं माब्लाबाबो सानफेराखैमोन आरोना। फैनानैसो नुफैबाय। बेनो फार्स्ट टाइम आंनिया दार्जिलिंआव फैनाया। दा नोंथांमोनाबो माब्लाबा फैबा नुनो मोनगोन, जोबोद समायना जायगाफोर दङ आरोना। दानिया नै नायलायदो लोगोफोर, जों मायाव फैदों। नोंथांमोना जायगाखौ मिथिखाबाय जानांगौ मा जायगा बियो। दा मा जायगायाव बेफोरबायदि बुस्थुफोर थायो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। दा बेयाव जाहैबाय जों दा फैदों सिरियाखानायाव आरोना। दार्जिलिंनि सिरियाखानायाव बिराद मोजां जुनारफोर दङ। नायदों नै मानसिफ्रानो बिराद मेला बायदि जाखायो आरो बेयावबो नायनो मानसिफ्रा बिराद मानसिफोर थाङो आरो मेला बायदि बिराद भिर जाखायो मानसिफ्रा। जोबोद समायना नुखायो आरो बेयो जाबाय सिरियाखाना दार्जिलिंनि। नायनो मानसिफोरखौ बेसेबां दं मानसिफोर। हाजो सायाव बानायनाय आरोना सिरियाखाना, जोबोद मोजां। नायबाय थानोसो लुबैलायो जायगाफोरखौ, जुनारफोरखौबो नायबाय थानोसो लुबैलायो। नै मा जुनार नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ। नोंथांमोना नायदो मा जुनार बियो। जोबोद मोजां जुनारफोर दङ बेयाव। मोगथां जानानै अननाय होफैनो खैना जानानै नायदो लोगोफोर, जों दा थाबायगासिनो दं आरोना। जोङो थाबायगासिनो दङ गुबुन जुनारफोरखौ नायनो थाखाय। बिराद गुवारखा आरो जायगायाबो। दंफां लाइफां अन्थाइजों बानायलाबायनाय माबा माबि बुस्थुफोर दंलाबायो, बिराद मोजां नायनो। जों दा थाबायगासिनो दं। थाबायनायखाय भिडिअखौ बारा मोजाङै नुनाय नङा नोंथांमोना। मानो होनबा थाबायनानै लायोबाथाय मावलाबायखाय नोंथांमोना बेखौ मिथिगौ जानो हागौ। गावनि आखाइया मावलाबायनायखाय थाबायनायाव माबाया आरोना, थि जायगा मोनसे जायगायावनो पिकचारखौ लानो हाया जायो। मानो होनबा थाबायबाय थानाय जाहैबाय। नायदो लोगोफोर, जों मोनसे जोबोद मोजां समायना नुथाय जायगायाव फैदों। दा नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बे जायगानि नामखौ। जाय जायगानि नामा केम्पास मन्दिर आरोना। जोबोद समायनाखा, हाजो सायाव बानायनाय। बिनि सेर हाजो दंजोबो, न' दङ, जोबोद समायना नुखायो। बेयो मोनसे मन्दिर आरो बिल्डिं, जोबोद मोजां। दा बेयाव जों फैदों, नोंथांमोना नायदो। जायफोर बिथांमोना फैखांबाय बिसोरोथ' नुबाय जानांगौ, आरो जायफोरा नुफेराखैमोन नोंथांमोना नायनो हागोन। दा बैसोरो जाहैबाय थारमाने हाजो आरोना। दा बिराद गोजौआव दंफैयो जोङो, बिराद गोजौ बिल्डिं आरोना। बिराद समायनाखा, बेयाव गाखोनानै जोबोद मोजां, गोसोफोरखौ स्रां मोनखायो। नोंथांमोना नायदो, नै आं बैफोर गाहायाव आरोना बेफोरखौ खेबहरदों आङो। न'फोर जोबोद समायना न' दङ। दा नोंथांमोना फैयोब्ला थांनोनो बाखागोन, जोबोद मोजां जायगाखा आरोना। दा नोंथांमोना माब्लाबाफोर फैयोबा नायफै। नोंथांमोना ओरैनो एंगारनाङा,
नोंथांमोना फैब्लाथाय बेफोरखौ नायफैनो हागोन आरो जायगाया जोबोद समायना समायनाखा नोंथांमोनाबो बेयाव फैयोबा थांनो बागोन आरो जोबोद समायना समायना जायगाखा नोंथांमोना फैबाथाय बेयाव नायफैनो हागोन बे जायगाखौ जायगानि नामा जाबाय केम्पास मन्दिर होननानै बुङो आरोना जायगाखौ नोंथांमोनाबो नायफैबानो जाबाय बे जायगाखौ जोबोद समायनाखा जायगाया दा जोङो फैलायबाय मोनसे जोबोद मोजां जायगायाव दा बेयो जाहैबाय साहा बिफां आरोना साहा बिलाइ बेयो जाहैबाय हाजोआवनो बानायनाय जोबोद मोजां नुखायो बेखौ नायनो थाखाय नायनो जोबोद मोजां मोनो आरो बेयाव हाजो बिराद गोजौ आरोना बेयो बे हाजो गोजौआवनो साहा बिफांनि आबाद बानायनाय आरो साहा बिफां गायजोबनाय जोबोद मोजां नुखायो नायनो थाखाय दा नोंथांमोना फैबाय जानो हागौ बे जायगायाव सोरबा फैबाय जानो हागौ आरो सोरबा बिथांमोना फैयाखैबो जानो हागौ दा जायफोरा फैखांबाय बिसोर नुखांबाय जानो हागौ आरो जायफोरा फैयाखै बिसोरबो दा नायनो हागोन जायगाखौ नायना लानो हागोन जोबोद मोजांखा जायगायालाय नायनो थाखाय जोबोद गोसोफोरखौ स्रां बिराद मोजां बिन्दास मोनखायो आरोना बेफोराव फैबाथाय बेफोर जायगायाव फैबाथाय बिराद इन्जय गोसोफोरखौनो बिराद स्रां मोजां मोनखायो नोंथांमोनाबो नायनानै लायोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना माब्लाबाफोर दार्जिलिंआव फैयोब्ला नायनो हागोन बेयो जाहैबाय दार्जिलिं जायगाया नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दार्जिलिं आरोना जायगानि नामा जोबोद मोजां सिनारि दं दार्जिलिंआव आं माब्लाबाबो सानफेराखैमोन आरोना बेफोरबायदि दं होननानै नोंथांमोना नायदो माबायदि जायगा जोबोद मोजांखा